नाय अनसाय बिथांखिखौ बिथांमोना जिबायदि राननांगौमोन बेबायदि रानाखै मानोना दिनै माने बिथांमोना बे आसनिखौ लानानै बिथांमोना जिथु मोनसे नाटक माने दिन्थिबाय थादों बेनि थाखाय जों रायजो राजाखौ माने बे गोदान बुस्थु नङा बा सोमोनांनांगौ बाथ्रा बिथांमोना मोनसे नाटकसो खालामबाय थादों मानोना दिनै मोनसे अनसाय बिथांखि होनायखौ जों बाजायाखै होनांगौ आरो बिनिख्रुइ बिथांमोना मोजां आसनि होथों खिन्थु दिनै 5,000जों अनसाय बिथांखिजों दिनैनि जुगाव माबा मोनसे सोलिनो हायो नामा नोंथांमोनानो बिसार खालामना नायबानो जाबाय दिनै नोंथांमोना दिनै मिडियानि खामानि मावबाय थादों बे 5,000आ दिनै मा खामानि होगोन दिनै बिथांमोना जिथु खालामनो नागिरदों बिटिसिनि जिथु रुपरेखाखौ बिथांमोना चेन्ज खालामनायनि खोथा बुंबाय थादों दिनै बेबायदि 5,000आ दिनै सिगां जों बिपिएफनि गभर्नमेन्ट थानाय दिनाव गोबां होबोबाय गोबां माने लाइमोनफोरनो गोबां माने फरायसुलिफोरनो जों होबोबाय बेफोर दिनै गोदान बुस्थु नङाना बिथांमोना जास्ट बे आसनिखौ मोनसे नंखाय मोनसे रायजो राजाखौ जोंनि गेजेराव माने बोखावफ्लेनानै बिथांमोना बेखौ लाबोनोसो नागिरदों दिनै नंखायनो आं खावलायदों दिनै बिथांमोना जि बुंबाय थादों अनसाय बिथांखिखौ होनानै मा फोरमायनो नागिरदों आंखौ बुंनो हाया दिनै बिथांमोना दिनै मा खोथा होदोंमोन बिटिआर सुक्तिनि मुङाव मा मावनो नागिरामोन बिथांमोना लाइमोनफोरखौ साख्रिनि खोथा बुंदोंमोन साख्रिखौ दिनै बिथांमोना सासेबो होनो हायाखै जायफोर दिनै सुक्तिखारि एनडिबि सेंग्राफोर बे सेंग्राफोरखौ दिनै बिथांमोना भिखारि खालायजोबनो नागिरदों गावस्रा दिनै एमएलए माखासे मोजां दिनै बिथांमोना आसनिखौ लानानै दिनै थाखा फैसा सोरजिनानै बिथांमोना जिबायदि धरनाव मोनसे माने मोजां इन्जयमेन्ट खालायबाय थादों नाथाय जायफोर दिनै सुक्तिखारि आन्दलनखारि बिथांमोना दिनै हाजिरा मावना जानो गोनां जादों सोरबा माने दिल्ली मुम्बाइआव खारनानै दिनै माने हाजिरा मावहैनो गोनां जादों खायसेया दिनै कर्ट गायै गावनि हा हु फाननानै दिनै कर्टआव थांबाय थानो गोनां जादों दिनै हरिसिंगा ब्लक कमिटिनि सिङाव माने 17थि बोसोरसालिया जथुमा जानानै थांदों खोब मोजां मोनसे कनफारेन्स जादों आरो बेहाय कमिटिफोरखौ दाफामदों माने जोंहा पेरेन्ट कमिटि वमेन कमिटि आरो जोंहा इउथ कमिटि गासै कमिटिखौ माने स्ट्रं भाबे माखासे बुस्थुखौ जोङो रिसाफल खालायना थिग खालायना लादों बेबायदिनो दिनै हरिसिंगा ब्लक कमिटिनि सिङाव जिबायदि मोनसे गोख्रों कमिटि जादों बे कमिटिनि गेजेरजोंनो फैबाय थानाय जिथु 2025आव जिथु बिटिसि इलेक्सन जानो फैगासिनो दं बेहाय निस्सय एबार जों हरिसिंगा माने ब्लक कमिटिनि सिङाव हरिसिंगानि भटार्स रायजो राजाफ्रा निस्सय सानदों आरो बुजिदों एबार जों हरिसिंगा माने बे समस्तिखौ पुनराय जोंनि आखायाव जों माने फैगोन होननानै मोनसे मिजिंथिनो हायो आरो नाय अनसाय बिथांखिखौ बिथांमोना जिबायदि राननांगौमोन बेबायदि रानाखै मानोना दिनै माने बिथांमोना बे आसनिखौ लानानै बिथांमोना जिथु मोनसे नाटक माने दिन्थिबाय थादों बेनि थाखाय जों रायजो राजाखौ माने बे गोदान बुस्थु नङा बा सोमोनांनांगौ बाथ्रा बिथांमोना मोनसे नाटकसो खालामबाय थादों मानोना दिनै मोनसे अनसाय बिथांखि होनायखौ जों बाजायाखै होनांगौ आरो बिनिख्रुइ बिथांमोना मोजां आसनि होथों खिन्थु दिनै 5,000जों अनसाय बिथांखिजों दिनैनि जुगाव माबा मोनसे सोलिनो हायो नामा नोंथांमोनानो बिसार खालामना नायबानो जाबाय दिनै नोंथांमोना दिनै मिडियानि खामानि मावबाय थादों बे 5,000आ दिनै मा खामानि होगोन दिनै बिथांमोना जिथु खालामनो नागिरदों बिटिसिनि जिथु रुपरेखाखौ बिथांमोना चेन्ज खालामनायनि खोथा बुंबाय थादों दिनै बेबायदि 5,000आ दिनै सिगां जों बिपिएफनि गभर्नमेन्ट थानाय दिनाव गोबां होबोबाय गोबां माने लाइमोनफोरनो गोबां माने फरायसुलिफोरनो जों होबोबाय बेफोर दिनै गोदान बुस्थु नङाना बिथांमोना जास्ट बे आसनिखौ मोनसे नंखाय मोनसे रायजो राजाखौ जोंनि गेजेराव माने बोखावफ्लेनानै बिथांमोना बेखौ लाबोनोसो नागिरदों दिनै नंखायनो आं खावलायदों दिनै बिथांमोना जि बुंबाय थादों अनसाय बिथांखिखौ होनानै मा फोरमायनो नागिरदों आंखौ बुंनो हाया दिनै बिथांमोना दिनै मा खोथा होदोंमोन बिटिआर सुक्तिनि मुङाव मा मावनो नागिरामोन बिथांमोना लाइमोनफोरखौ साख्रिनि खोथा बुंदोंमोन साख्रिखौ दिनै बिथांमोना सासेबो होनो हायाखै जायफोर दिनै सुक्तिखारि एनडिबि सेंग्राफोर बे सेंग्राफोरखौ दिनै बिथांमोना भिखारि खालायजोबनो नागिरदों गावस्रा दिनै एमएलए माखासे मोजां दिनै बिथांमोना आसनिखौ लानानै दिनै थाखा फैसा सोरजिनानै बिथांमोना जिबायदि धरनाव मोनसे माने मोजां इन्जयमेन्ट खालायबाय थादों नाथाय जायफोर दिनै सुक्तिखारि आन्दलनखारि बिथांमोना दिनै हाजिरा मावना जानो गोनां जादों
सोरबा माने दिल्ली मुम्बाइआव खारना दिनै माने हाजिरा मावहैनो गोनां जादों खायसेया दिनै कट गायै गायै गावनि हा हु फाननानै दिनै कर्टआव थांबाय थानो गोनां जादों दिनै बेफोरनो मोनफा मोनफा फोरमान बिथांमोना हस्साके जुदि मोजाङै बे खामानिखौ मावनो हायोब्ला जों बाख्नायगौमोन दिनै मानि थाखाय बिथांमोना दिनै माने गावनि लोगोफोरखौनो गावनि कलिगफोरखौनो सिनायाखै नंखायनो आङो हरिसिंगा बासि रायजो राजाफोरनि भटार्सफोरखौ खावलायनो सानदों बिथांमोना जिबायदि नाटक खालामफादों बिनि फिननायखौ पसिसाव मोनगोन आरो बिथांमोना बेहाय खुनु आं बुंबा जानाय नङा रायजो राजाफ्रानो होगोन आरो उफ्रा बिसायख'थियावथ' जोंना डिक्लेयार खालायबाय जोंहा सुद्द बसुमतारीखौ जों बिपिएफ दलनिफ्राय होदों बिथांमोना दिनै निर्मल ब्रह्मखौ बिथांमोना होदों जिथु बिथांमोना दिनै मा एजेन्डा लाना हाबगोन रायजोफोरा बिसार खालायगोन जोंहा दिनै उफ्रा बिसायख'थियाव जिथु सिडलि समस्या जिथु इलेक्सन जानो फैगासिनो दं जथेस्थ' आंबो थांदों माखासे ओनसोलाव माखासे रायजो राजाफोरजों सावरायदों आरो जों थांबावगोन नंखायनो आसा खालायनो हायो बे उफ्रा बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा जोंनि बांसिन माखासे बिपिएफनि सायाव फोथायनानै दिनै फैनायखौ जों नुफिननो मोन्दों नंखायनो जोंहा रिजाल्टआ पजिटिभ जागोन खुनु गाज्रि